दिनै दिपा गोजोन बर' खौसे आफादा मेट्रिक आरो जोबथा आनजादाव उथ्रिनाय गासै फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे थुलुंगा होनाय हाबाफारि लादों। धेमाजि सिला फोथारनि 1 नं नाखरबारि ब्रह्मज्योति मन्दिरनि जिरायसालियाव बानजायदों हाबाफारिखौ। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि थुनलाइ नेहाथारि ललित बसुमतारी आरो सिलाफोथार दखरा एबसुनि आफादगिरि प्रबिन दैमारी। सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनसिं ब्रह्म आरो लोगोसेनो धेमाजि जिल्ला बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि अजित बसुमतारी आरो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि दिपेन नार्जारी बिथांमोना आलासि महरै बाहागो लानानै मेलखौ जाफुंहोयो। गिबियावनो जोङो दिपा हालामाव थानाय दिपा गोजोन खौसेथि बर' सुबुं आफादनि गासैबो सोद्रोमा बिथांमोनखौ जोङो सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। मानोना बिथांमोना जि दिपा हालामाव थानाय 6टा गामिनि रायजोफोरनि माखासे जौगानायनि खोथाखौ बिथांमोना खोब मैखोमैबाबो खामानि मावगासिनो दङ। थांनाय बोसोराव जों बिथांमोननि बेबायदि हाबाफारियाव जों बाहागो लानो मोन्दोंमोन। बिथांमोना थांनाय बोसोरावबो सेम बेबायदि दिपा हालामाव थानाय जेसेबां हायार सेकेन्डारि आरो मेट्रिकआव पास जानाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बिथांमोना बरायदों। बिथांमोना पार्सेन्टेज आरो डिभिजनखौ नागिराखै, बिथांमोना पास जानाय गासैबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बरायदों। बेयो खुब मोनसे मेहेरगोनां हाबाफारि, जाय हाबाफारिया गासैबो फारसे हयथ' नोजोर बोनो हादों। खोथाया जाहैबाय मा, जोङो आफाद बिथिङाव गोबांखिनि जोङो नायल' जों बरायनाय जायो, जेरै फार्स्ट डिभिजन मोननायखौल' लेटार मोननायखौल', नाथाय जोङो माखासे सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोननाय गथ'फोरखौ जों बराया। बेयावबो जोंना आफादनिया एसे नङा एसे अबेबा माबा मोनसे गोरोन्थि थालांनो हागौ। मानो होनना बुङोब्ला गासिबो मोजां पार्सेन्टेज लाना पास जानाय गथ'फोराल' समाजनि थाखाय खामानि मावा, समाजाव थानाय जायफोर थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन फरायनाय बिथांमोनाबो खामानिखौ मावो। बेनिखायनो जों मोनसे साननाया मोजांसै, जोंनाव दिनै कुवालिटि इडुकेसननि जे मोनसे जों स्ल'गान होदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा कुवालिटि इडुकेसना हयथ' जोंनाव मोनसे बिजोङावल' नांथाना थायाखै नामा, जों मोनसे खोथाखौ जों नोजोर बोनांगोन। जोंनि खाथियाव थानाय जोंनि गामियाव थानाय साफ्रोमबो गथ'फोरा जोंनि इयुन, जिखुनु बिजोङानो जादों मानो जों बेखौ बिथांमोनखौ जों एसे नोजोर बोनांसिगोन। दा बेयावबो बिथांमोना जिखुनु मिडियामखौ होआखै, बिथांमोना गासैखौबो लाफाना बरायदों। नोंथांमोननि साननाया मोनसेल' जे दिपा हालामखौ बिथांमोना सोलोंथाइयाव फारसे खामानि मावहोनानै एसे जौगाहोनो हागोन नामा, बे मोनसे खोथाखौ बिथांमोना सानदों। लोगोसे रायजोफोरखौ लाफानानैबो